सेंग्रा सिख्लाफोरखौ धोरोमजों बेबायदि सोमोन्दो लाखिनानै धोरोमनि सानथौफोरखौ मिथिहोयोब्ला बिसोरनि आखल आखु दानायनि सायाव जुदि खोथा बुंबाय थायोब्ला निश्चय जोंनि रावबो लाइमोनफ्रा दिनैनि समाव गाज्रि लामाथिं थांनायनि खाबुखौ मोननाय नङा। बिमा बिफाजों लोगोसे जों नैबेखौबो बुंनांगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो धोरोमनि सानस्रिफोरखौ धोरोमनि सानथौफोरखौ मिथिहोनाय जायाखै एबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो धोरोमजों सोमोन्दो लाखिनो होआखै। बालिसां बियाफ दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादनि नैथि मावबादा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों। मानोना बे ओनसोलनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लादों। थ' बेबायदिनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ धोरोमजों बेबायदि सोमोन्दो लाखिनानै धोरोमनि सानथौफोरखौ मिथिहोयोब्ला बिसोरनि आखल आखु दानायनि सायाव जुदि खोथा बुंबाय थायोब्ला निश्चय जोंनि रावबो लाइमोनफ्रा दिनैनि समाव गाज्रि लामाथिं थांनायनि खाबुखौ मोननाय नङा। दिनै जोङो गोबांखौनो लाइमोन आरो लाइमोन सिख्लाफोरा बेथ' दासिम बांसिन जौ जुवाजों आरो ड्राग्स एडिक्टेड जानायखौ जों नुनो बेनि राहाखौ नंगौ जोंनि गोबां लाइमोनफ्रानो सा ससेयाव माने गाज्रि लामाथिं थाङो। गोबाङानो माने एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा जायो। सोरबा बिदिनो जौ लोंनानै गोलैनानै थायो। सोरबा गान्जा सोबग्रा ड्राग्स जाग्रा बायदि जानानै थायो। थ' बेफोर गासै बिथिंखौ जोङो बिजिरनानै नायोब्ला बिमा बिफाजों लोगोसे जों नैबेखौबो बुंनांगोन जे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो धोरोमनि सानस्रिफोरखौ धोरोमनि सानथौफोरखौ मिथिहोनाय जायाखै एबा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो धोरोमजों सोमोन्दो लाखिनो होआखै। थ' गुबुन धोरोमारि मानसिफोरखौ जोङो लाइमोनफोरखौ धोरोमजों गोबां सोमोन्दो लाखिहोनायखौ जों नुनो मोनो। जायनि थाखाय जोंनि बर' हारिनिनो गुबुन माने धोरोमजों सोमोन्दो लाखिनाय जायफोर लाइमोनफोर बे लाइमोनफ्रा माने थाबै गाज्रि जाया आरोखि। खिन्थु जोंनि नैबे गामि खना खनलायाव थानाय गोबां लाइमोनफोर जायफोरा माने धोरोमजों सोमोन्दो लाखिया बा बिमा बिफाया धोरोमजों सोमोन्दो लाखिनायनि जेबो खाबुखौनो होबोआखै। दा ओंखायनो बांसिनै बेबायदि लाइमोनफ्रा थाब अगियान जायो आरो थाबैनो गाज्रि लामाथिं थांनायखौ जोङो नुनो मोननाय जायो। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।